हेलौ एवरीवन आं दायो स्कुल सफैबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आं दिनैनि दिनाव मा मावलांगोन मा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थादो। टाइम जानायखाय गरम बोथोराबो दरजा खुलिबाय आं दायो नै अफिस रुमखौ मोना नायलांबाय थादो। 8टायावनो फैयो आङो 8टायाव फैनानै रुम खुलिफैग्रो आरो आंना खामानिया बेनो नालाय। भिउआ जि मोजां गोथां गोथां गासै जोंनिया क्लास नार्सारिनिफ्राय 10 सिम दं आरो बे स्कुलावहाय। दायो रुम सिबसै साफा खालामनोसै। नै बिसोरो 7टानिफ्रायनो टिउसन लायो। 7टानिफ्राय हाय निका रोंदोंना रोङाखै? नेहा रोंदोंना रोङाखैहाय? आं दायो फिल्टाराव दै थिखोना लाखानोसै दा गथ'फ्राबो दै गाङोना ओंखायनो दै थिखोना लाखाबाय आङो पाइपजों। एसेमब्लि टाइम जाबाय दायो दा गथ'फ्राबो फैजोब्बाय गासिबो टिचारफ्राबो सफैबाय। जुननि 7निफ्राय फार्स्ट इउनिट टेस्ट एग्जाम लानो नागिरदों ओंखायनो आं दायो बहिखौ रेडि खालामनानै दोनखाबाय। टिचारफोरनो हाफ टाइमाव 12टायाव साहाजों होनो मेथाइ लांफैदों आं दायो। अखाबो फिसा फिसा हाहांबाय नै अखा हाहांलायबाय थाबायनासो फैदां सकसिम सकाबो
दायो मेथाइ लायखांनानै सफैबाय आङो साहाजों लोंनो पकरि लाना फैखाबाय 12थायावहाय साहा लोङो नालाय हाफ टाइमाव ओंखायनो आङो दायो फुदुंखाबाय आरो दायो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर।